थांनाय सानथामनिफ्राय गोबां अखा हानायाव तामुलपुरनि गोबां जायगायाव दैबाना। बाल्थिं दैमानि दैया लावपारा बरिमाखा गामि फोनांजाबनाय लामाखौ बस'दों। दरंगा दैमानि लोमसावनाय दैया हाथिदुब्बा आबाद बान्दोखौ सिफायदों। थांनाय सानथामनिफ्राय नारानाथा अखा हाबाय थानायनि जाउनाव लोमसावदों तामुलपुर जिल्लानि गोबां जायगायाव। बाल्थिं दैमानि बांनाय दैया घिलाजार, भालुकमारि बायदि गामियाव लोमसावनायाव बे गामि गंनैया गोबां खहा जादों। गोबां न'खरनि दोहोना खहा जायो। ओजोंहाय बाल्थिं दैमानि दैया लावपारा बरिमाखा गामि फोनांजाबनाय लामाखौ बस'नायाव ओनसोलनि हान्थामेला राहायाव सोमोन्दो गैयै जायो। गुबुन फारसे दरंगा दैमानि लोमसावनाय दैया हाथिदुब्बा आबाद बान्दोखौ सिफायो। ओजोंहाय बाल्थिं दैमा आरो मटगा दैमानि दैया बांनायाव आरो दैमानि सायाव दालां गैयैयाव काउली ओनसोलनि रायजोफोरा गुबुन जायगाजों सोमोन्दो गैयै जादों। ধাৰাসাৰ বৰষুণত নিজেই ৰাস্তা ঘাট ভাঙি গৈছে, ঘৰ দুৱাৰ ভাঙি গৈছে। তাৰপিছতে ইয়াৰ ৰাস্তা ভাঙি গৈছে। লাওপাৰাৰ পৰা বৰিমখালৈ অহা ৰাস্তাটো দেখুৱাই দিছোঁ। লাওপাৰাৰ পৰা বৰিমখালৈ অহা ৰাস্তাটো এনেদৰে ভাঙি গৈছে যে তাতে আৰু গাড়ী মটৰ একো নাই। কালভাৰটো এনেদৰে বনোৱা হৈছিল যে তাতে ৰোড চোড একোৱেই নাই। এতিয়া ভাঙাৰ পিছত আমি দেখি পাই আছোঁ যে ৰোড একো নাই। এতিয়া মানুহ দুনুৰ বহুত কষ্ট হ'ব অহা যোৱা কৰা। তাতে এয়া চাওক, ৰাস্তাৰ মাজত বানপানী। এয়া মানুহ এনেকৈ পাৰ হৈ আছে ৰাস্তাৰে, কোনো সা সুবিধা নাই এতিয়ালৈকে চৰকাৰৰ। नवा को तो बूढ़ी मखा के पड़ा हाँ, बूढ़ी मखा के पड़ा हाँ। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।